बै जाफुंखौथ' गासिबो सिनायोना नङा होमबा बे जाफुङा गोदो फरायबाय थानाय समाव जोंजों एखे फरायनाय एखे लोगोमोन ओमफ्राय फरायफुगासिनो आरो फरायफुबाय थानाय समाव सानसेखालि बियो सिनेमा नायना फैदोंलै इहेन सिनेमा नायदों आरो बिराद हिटमोन सिनेमाया आं नामखौ बावबाय दै ओमफ्राय सिनेमाखौ नायखांनानैथ' आसला सेला सेल उन्दुगासिनो क्लास टाइमाथ' जाबायना दा क्लासाव थांनांगौ खिन्थु क्लासाव थाङाखै बिफाया होनबाय ओइ बिमा जोंहा बे सिखारगोन ना सिखाराखै सिखाराखै फाग्लाया ओइ मैया सिनेमा नायनाया एखे सोरांसि मोनफैदों होनबाय बेबायदि स्कुलाव थाङाबा जाबा ओइ बाबु सिखारदो जाबाय बिफाया बिफानि खोथाखौ खोनायासै एबार बिमाया ओरैबाय ओइ बाबु सिखारदो स्कुलाव थांबाय थाङालां होनबाय स्कुलाव थाङा ओइ होनबा बै माबाखौ खाहैबाय मोसौखौ जाहैबाय खाहैयालां मा मोसौखौ खाहैया स्कुलावबो थाङा ओरैनो बै हाइनार सकावनो गंसे दखान खुलिना होनसैबाय ओइ सोर साबैसोलाय दखान होना मोनजादोंब्रा जाहैबाय आसला मा दखानबो होआ मोसौबो खाहैया होनबालाय गारि गंसे बायना होनसै गारिजों सालायनानै जाबाय थादोंबाय बोलेर' गंसे बायदोंलाय सा बोलेर'खौ होफैबाय एबार बोलेर'खौ साननैसो सालायबाय बोलेर'खौ सालायनायाबो बिदिनो मोनायाव फैबाय थायो फाग्लासोलाय मा जाबावगोनब्रा ओइ नोङो जुदि बोलेर'खौ सालायाबा नोंनि हेन्थ'फोर गंसे बायना होनसै होनबाय सोर साबैसेयालाय हालेवनानै मा जादोंलाय मा फैसा मोनदों जाहैबाय होनबाय सिखारबाय आसला सिखारना न'फ्राव न'से ओरै दरजा खाथि थाफैबाय आरो बिमाया बिराद रागा जोंबाय मा जाबावगोन बे फाग्लाजों बे फाग्लानि हिनजावखौनो फैनांसिगौ हिनजावखौनो होनबाय ओमफ्राय बिदिबाथाय आसला ओरै आराम बारान्दा खाथियाव फैनानै नोंसोर मा खालामदोंलाय होननानै बिराद दुगा फैबावबाय आरो हिनजावखौ नांसिगौ आरो बेनो ओमफ्राय बिदि जाहैबाय नालाय दा हिनजावखौ दाख्लै लाबोना फैबाय जोङो लायदो रायजोफोर थगायाखै दै एखेबारे सैथो खोथा थगायाखै थगायलाबायग्रा नङा दाथ' बारा गोबावबो लेक्सार होबाय थानो हाया ओइ जा खनादा दंना बियो आंखौ दहायनो खादों ओइ फंबाय ओरैनो सल'ल' आधा खनाबैलै आंहा थांनायाव गोबाव जायो मस्थ' उदालगुरि थानांगौ होनना बुंदों ओंखायनो दा सल' खननो गोसो जादोंमोन माथो दामग्राफ्रानो गिनानै खारजोबगोन नामाखौ दा मोनसे अरिजिनेल काहानि खोन्थाबावनोसै आं नोंसोरनो सन्जय लोखि सार आरो गोजोन सार बिसोर साथामबो नाय सोर साबसिन हेन्डसाम बे साथामनि गेजेरावनो जाहैबाय सन्जय आरो माबा बै गोजोन सारा बिसोर सानैया हेन्डसाम हाबाखौथ' साथामबो जाबायना आरो फैसाखौथ' साथामबो खामायो नंगौना नङा दा बे लोखि सारा मानो देलाया सन्जय आरो बे गोजोन सारा मा देलायो नोंसोर मिथिया रायजोफोर मानि थाखाय देलायो बिसोरो मिथिया लोखि साराखौथ' देलायनो हायोना साख्रि दं टेन्ट हाउसनि मालिक मानि अभाब नंगौना नङा बे जाहोनानो जाहैबाय बिसोर माने देलायो थारमाने बिसोर सानैया सेकेन्ड दङ थारमाने नङाबानो माने देलायो बे निजा हिनजाव थाखानायावलाय बेखौ लोगो हमहैनोबा एसे जेन्टेलमेन जाना थानांगोन ना नंगौना नङा बेबायदि खावग्रा सिख्लासो जागोन साफा देलायनांगौबा कट गाननांगोन एसे आरामसे देलायनांगोन नंगौना नङा रायजोफोर नंगौना आखाइ खमना होनबा मा सिरि हौवाफोरजोंसो नांलायना फैदों ना हिनजावफोरजोंसो नांलायना फैदों सिरि ओइ बाबु नोंहालाय मानो टेनसन सिरिनो साला ओइ रुजु साजानोबो होफैनांसिगौ मिथिबाय एखेबारे खामानि दामानियाव अरला बिफायाथ' बिराद रागा साला दखानावबो थाफैया माबो थाफैया हुदा थाबाय थायो होननानै बुंदों दा ओंखायनो बैसागु लाबोना फैदोंमोन बिराद रागा बिमायाथ' हाला खामानिखौनो मावनो हाला एखेबारे ओंखाम संबा ओंख्रिया थालाङो आरो मैगं सायनो थालाङो ओंखायनो लाबोनांगौ
सरासनस्रा खौनो रायजोफोर माथो गिखो ना माखो खारजोबोब्रा दामग्राफ्रालाय अबसे आंनि नङा इसोरो आंनिया मुम्बाइआवसो दाख्लै मैयानि जों थांफादों रायजोफोर इसोर बायना लाना थांदों बिराद दाम गोसाना गिखायो थारमाने इसोर दामनो